ओइ कफि लोंनिथ' कफि मा जाखो मानो बादावखो इसेल' आगोलावल'सो लोंखांबाय आरोबाव दालाय मा कफि लोंबावनो नोंसोर जानायखो बेफोरखौ मा बुजिनो जब होगा तब पता चलेगा वाटर चार कफि प्लिज अ नो मा जालायखो आंहा मोनसे इमारजेन्सि जाबाय आं दानो थांनांगोन आं थांग्रोनोसै नोंसोर उनाव फैबाय थादो थादो होमबा दे बाय ओइ नोंसोर थाथ'आ हा बहा मा प्रग्राम जालायखो नै इउ गैया इउ आया हाय अ हाय रेस्टुरेन्टाव फैदोंमोन नामा बेवहायनो फैदोंमोन अके बाय बाय मासे गरम मोनबाय ओइ मालानिफ्राय सिनायनाय एकदम हेन्डसामथार देहाय जालायबाय नोंसिनिया जेब्लायबो नेगेटिभखा पजिटिभ माला साननो सोलोंगोन नोंसोर नङाब्ला सोरथो बियो नोंजों दिनैसो फार्स्ट टाइम नुदों जाम्बिफोरलाय आं दाखालि खिथानायालाय माथो जाखो आंखौ बासायनाय सेंग्राया बेनो समायथारगोनहाय फाग्लि नोंजों जि गाज्रिखा नोंसोरो माबायदि बुंलाबायो मालाय सेंग्राखौनो बिचारा बेचारा नोंसोर आंखौ बेवहाय कफि लोंनो लिंबोखो ना जंखायनो आं थांनोसै रना माबा जिराय माबा जानोसै दे औ दे वेटार मा नांगौ आब' नोंसोर मा मा जायो आं पक'रा जागोन नों मा जायो पक'रा प्लेटसे ओमफ्राय सा मोनथाम लाबो जागोन दे एसे थाब खालाम दे बाबु जागोन दे बाय आंकोल बाय अ हाय हाय नों बेवहाय औ आं बिलिखौ दोननो फैदोंमोन बिलिया नोंसानि सिनाय नामा औ आंनि बियादै जायो दिनैसो फार्स्ट मानो सोंखो दिनैसो फार्स्ट नुनायखाय सोंदों आं आं थांसै एक्सकिउज मी येस अ अन्नानै मबाइल नाम्बारखौ हरनो हागोन नामा मानोबा मानोना आं दसे उनाव कल खालामना लांफिनो अके ला बिदिब्ला नाम्बारा 75093338 बाजै नों मानो बिदि बेवहाय नायनानै माखौथो सानगोमाबाय थाखो जाम्बा जाम्बानो